थारैनो आंनि आथिङा एसे हाम मारबाय दे लासै लासै थाबायनो हाग्रा जाबाय आङो औ नों दानिया दखानाव थांनो हासिगोन दे बुरै बादांगि नोंथ' आंनि आथिंखौ फाहामबाय र' थेवब्लाबो आं नोंखौ लाखिनायाव गैला साननैसोनि उनाव गेट आउटसो खालामसिगोन आं नोंखौ आंनो नोंनि फिसाजोखौसो नांगौ मिथिबाय बादांगि गब्दा थारैनो आंबो बिराद मोजां मोनबाय गोसोखौ आयै जारोखौ लिंहरदोलै माथो फैथारला बिमाखौबो गोसोखांला ना मायो फैनो होदो आंखौ दाबो गाज्रि मोनना दं नामा बिलाय माथो बुंबावनो आरो फैनोनो थाङा गथ'आनो आंखौसो लिंहरदोंमोन जागोन दे जों मालाबा थांगोन गारि भारा खालामनानै बेखौ नागिरनो माबा नायनो गोलैगोनहाय नोङो जना थाथ' हगारलै आंखौ मानो गोलैलाबायनो नङा मोजाङै थाबायनो हानाय जाथ'वाखैना नोङो बिफा बिनिखायनो गोलैजानो गिदों आङो हगारलै हगार थां आंनि थाखाय पकरा बानाय थां आं मार जानो लुबैदों दे बिफा नोङो जा जानो लुबैदों बेखौनो बुंबानो जाबाय आङो बानायना होगोन लाबोना होफैगोन इसोरनि अननायावदि नोङो एसे हामबाय बेसेदि खुसि मोनदों आङो बिफा नोंनि आथिङा हामथारबा ओरैबायदि मोजां मोनगोन आं खुसि मोनगोन सानैबो ज' बेरायनो थांनो हागोन होमबानिया बाल बुरै लासिंसिं नों बेसे हिनजाव बुरैजों बेरायनो थांगोन आरो आङो मा सानना लायो बे गावखौनो बायथ'सो नोंजों हाबा जानांदोंमोन आं मोनथिबाय बाल बुरै बादांगि बुरै थांदो माखौथ' नायबाय थाखो माने बिफा नों दिनै बांसिन मोजाङै गसंनो हादों बिनिखायनो ओरैबायदि खुसि आङो दिनै थांदो थां पकराया बानायहैदो र' बिफा गावखौनो गाव मा सानना लायोथाय बियो सेंग्रा गोरलै मोननायखाय बिराद खुसि आरो बे बुरिया साला खिथांख्रियाव जोनानै दानो बिरफा होगोनलै बाल नोंजों बायथ'सो हाबा जादों होनना बुंदों नों आंनो नोंनि फिसाजोखौसो नांगौ बादांगि बुरै नोंनि फिसाजो जारौखौ आइ लाभ इउ आइ लाभ जारौ बाराबा हायना मुलि होगारगारनानै गोसथोगोनलै रखरा नोंनि फिसाजोखौ नोंनि फिसाजोआ ओरैबायदि समायना ओरैबायदि हट नोंनि फिसाजोखौ आं गोसथोयो मिथिगौना मिथिया नोङो बादांगि बुरै आइ लाभ जारौ आइ लाभ बाल बुरैया पकरा बानायनो थांदों दसे उन्दुथ'नोसै आंबो माला हामथारगोनलै रखर बाबायसो आं थेवब्लाबो बुरैनि अननायाव आधा हामबाय दे आधाल'सैसो नों हाजारखि आंखौ फाहाम थेवब्लाबो आंनो नोंखौ नाङा बुरै मिथिगौना आंनो नांगौ नोंनि फिसाजोखौ आइ लाभ जारौ फैसाया टेबोलावनो दंथारोमोन बोरै गोमानोमोनखौ नोंबो जुदि लाङाखैबा आब'नो लाथारदों नङाबा फैसाया थागौमोन ना आरो आब'खौ आङो टेबोलनिफ्राय मायबा खननाय बायदि नुदोंमोन एसे गोजाननिफ्राय आङो नोंनो खिन्थायाखैसोमोन नंगौ होमबालाय बेनो लाथारदों आरो अबावबाफोर गोलैना दोनखोमा आरो नों अबावबा दोनफ्लांदों खोमा राहुल दारायाथ' मालाबा फैसा खावना लाफेरा नोंनि फिसाजोनो लाथारदों बेसेदि नागिरबाय आङो नों साजोनिफ्राय फैसाया आंनो 200 फैसाखौ नांथारगौ जानला मोनला नङा दे दालिम मा बेलाय फैसा सिखाव दिनैसिमहालागै धमसियानो फैसा खावफेराखै बिनो खावना लाबाय बेफोरबायदिया सोलिया मिथिबाय रुना आङो लिंहरनि आंनिबा बियो लाथाराखै मालाबाबो फैसा खावना लाफेराखै बियो आङो नुथारबाय गावनि मेगनजोंनो लानाय बायदि आरो नों थांखांनायनि उनावबो फैसाया दङमोनानो ओमफ्राय उनाव गोमाना दङ आंबोथ' लाखायाखै होनबा तारा आब'नो लाखादों आरो औ दालिम तारायानो लादों ओरैनोबा फैसा गैया जादों बेयाव आरो मा फैसा खावनाय माबा खावनाय आं खिन्थु बेफोरखौ सुखुवा दे उन्दैयावनो बिमा थैजादों बेसेदि अनो गावनि फिसाजो बायसि लाखियो जोंफोरो बिनि उनावबो बियो मानि मा बेफोरबायदि फालथुलै तारा बिथिंजाय फैलाय मायै तारा नों आफानि फैसा लादोंमोन ना मायो फैसाया टेबोलावनो दंथारोमोननो गोमाना थाबायनो आं लायाखै आयै आं आफानि सिगाङाव बेसेदि बुंखाबाय लायाखै होननानै आं लायाखैलै आयै आंखौ फोथाय तारा नों मानो थगायबाय दङ नोंखौ आं मोजाङैनो बुंदों नोङो फैसाखौ हर आंनो लाबा लानानै मानो लायाखै होनना बुंबाय थायो नोंनि अनगा सोरथो दंबावो बे न'आव आरो टेबोलाव थानाय फैसाया बोरै गोमानो मोनखो रावबो लायाखैबा ओरैनो गोमायो नामा फैसाया आथिं दङ नामा आं लायाखै आफा आइनि सोमाय लाना बुंदों आं लायाखै आं मानो लानो आं दिनैसिमहालागै रावनिबो थाइसे फैसाबो खावना लाफेराखै आफा आंखौ फोथाय आं लानायमोनबा आं होगौमोन
नंखायबाखाय नोङो बिमानि कसम मानो लानांगौ हा? आब' नोंनो लाथारदों फैसाखौ आं नोंखौ लानाय बायदि नुथारदोंमोन। नोंखौ आं नुथारदों नों थगायनाङा। मा जानला मोनलालै नोङो हा? नोंखौ जोंहा आइ आफाया असे फिसाजो नङाबाबो बेसेदि अनो आंनिख्रुइसो बांसिन अनो नोंखौ। नाथाय नों थेवब्लाबो बिसोरखौनो फोथाय खेबस' खालामबावो आब'। मानो? सिरिथा नोङो धमसि, नोंनिया बांद्रायबाय। नोंसोरथ' आंखौ बांद्राय नुखायो, आंनिखौसो नुयो नोङो। नाथाय आब' दारानिखौ नुवा। दाबो नै फैसा खावनायनि उनावबो आंखौसो रायबावो। फिसाजोखौ रायथारा आरोना, असे फिसाजो नंबावासो। सिरिथा होनदोंना नोङो धमसि। दालिम ओरैनोबा फैसा गैया जादों, आंनो फैसाखौ नांगौ। दा फैसाखौनो लायाखै होनबा नोङो बोरै हरनो दे बियो? आफा आं फैसाखौ लामाराखै। थेवब्लाबो नोंनो जुदि जोबोद गोनांथि जादोंबा आं होगोन। आंनाव एसे फैसा दङ र', आं होफैनि। नों माने लामारदों आरो ना? मिसाखौनो बेफोरबायदि बुंफ्लाबाय हो दारा? नों मानो बेफोरबायदि? आफा फैसाया। आं नोंनि फैसाखौथ' लायाखै आफा। थेवब्लाबो आंनाव जा एसे फैसा दङ बेखौनो होफैनि र'। 300 नामा दं खोमा, आं नोंनो होनि। लायथां थाबैनो फैसाया। जाला खावनानै बेयाव मिसाखौनो लायाखै होनना बुंफ्लाबाय थायो नोङो हा आब'? नों मानो बेफोरबायदि? जोंनि न'आव थानानै जोंखौनो नोङो थगायबावो, धोखा होबावो हा? बेफोरो गासिबो आंनि थाखायनो जाजोबदों। आयानो बांद्राय। खालि आंखौल' गाज्रि खालामनो नागिरो नोङो। आंनि गाज्रिखौल' नुबाय थायो, नाथाय आब'निखौ नों जेबो गाज्रिखौनो नुवा। धमसि सिरिथा होनदोंना? सोबा जागोन नोङो मिथिबाय? आयै आं फैसाखौ लामाराखै आफानिखौ। आं मालाबाबो फैसा खावफैयाखै रावनिबो। आं मिथिगौ आइ, नों फैसाखौ खावाखै होननानै। थेवब्लाबो दा बिसोरो फोथायाबा आं मा खालामबावनो? थां नोंनि फैसाखौनो लाबोना होफै नोंसा आफानो। अबावबा थांखो फैसाया, गावहानो अबावबा दोनफ्लांदोंदां। आं लायनि र' आयै। आंहा बिखुनजोखौसो गोसोखांसोदोंहाय। हाजार गाज्रिबाबो माबोरै दङबा? दिनै फैबायानो डिउटिनिफ्राय? दिनै थाब गबाय। रामोनदा, नोंसा आइखौसो गोसोखांसोदों आङो। आंखौ हाजारखि सैया मानो थेवब्लाबो गोसोखांदों आङो। माथो बुंबावनो आइखौबो, नोंखौनो माथो इसेबो सैया। सैयाथ' र'। जुदि बियो आंजों मोजाङै थानायमोनबालाय आं गावजोंनो थागौमोन ना। दा गावया हारसिं थानांगौ जाबायना। बेसेदि गोसोखाङो आङो न'खौ, नोंसा आइखौबो। बियो जोंफोरखौ गोसोखौनो खाङा खोमा। आंखौथ' रायखुमाबायसो थायो खोमा बियो। रायखुमाथों दे, माथो जाबावनो। गावगायानो बुजिथाराबालाय। न'आव माला थांगोन रामोनदा? थांला ना मायो? थांनोथ' आंबो लुबैदों र', नाथाय आइयानो दानो मायबा-मायबि थांनोनो बायो। एसेबां मोजाङै थाङो। दानो नोंखौनो रागा जोंलायगोन आरो मायबा-मायबि बुंगोन आंनि सिगाङाव, आंबो रागा जोङो। थांगोन थेवब्लाबो मागोफोराव थांसै, दा थांथ'ला। आइनो एसे फैसा हरनांगौमोन। बिनिया फैसा गैया जादों खोमा। सोना हर नोङो बै रतननियाव। सोना होगोन र' 5,000सो। हर, हाजारबाबो आरो बिमाना। नोंखौ हाजार गाज्रि मोनबाबो नोङो बेखौ गाज्रि मोनबाय थानाङा रामोनदा। नोंखौ बियो जोनोम होदोंना। गावगायनि जोनोमगिरि बिमाखौ आलाय-सिलाय खालामबाथाय पाप नाङो। बिनि थाखायथ' आङो आइया हाजार आंखौ रायबाबो, नोंखौ सैयाबाबो आङो फैसा होनायखौ बन्द' खालामा। एबारसो एसे प्रब्लेम जानायखाय हराखै आङो। र' थेवब्लाबो हरगोन र', साननैसोनि उनाव हरगोन। दा फैसायानो गैया जादों। दे हरबानो जाबाय, 5,000सो सोना होबानो जाबाय। बिनिबो नांगौ ना। दरमाखौबो मोननो जाथ'वाखै र', मोनबा हरगोन आङो। बिथिंजाय लनबो लानाय दङना। रामोनदा, न' बानायनो नाजानांसिगोन एबारनिफ्राय। न' गैयिनि थाखायनो आइयाबो फैया, गावहाबो फैया रावखौबो फैनो होआ। बेनोथ' जेथिंजायबो प्रब्लेम। न'खौ लुखांनो हाबाथाय गथ' गथायनि खोथा साननोसै। गोबावबो जाबाय जोंफोरनि हाबा जानाया। नोंसा आइयाथ' आंखौ बाजिसो सानो। बेखौलाय माथो बुंबावनोलै सना, बिनिया साननायानो गोरोन्थिखा। आं मोनथिया बियो आंखौ मानो एसेबां सैया। आंथ' बिजों एसेबां गोरोबलायनानै थानो सानो। नाथाय बिहासो माखौ मिथा रुथिबा आंनि फारसे। आंखौ हाजारखि रागाजों, थेवब्लाबो बियो आंखौ बेफोरबायदि सन्देह खालामनाङामोन आरोना हंला बोरायजों। बेखौनो आं एसे बोरैबा मोनो। औलै, मा बुंबावनो आइखौबो माबा जानला मानला सानलाबायो। थेवब्लाबो गावगायाबो दा मोजां जानायमोनबा आं थांफिनगौमोन ना, गावजोंनो गोरोबलायनानै थागौमोन। दा माथो आंखौनो रायबाय थायो। नों गैयाब्ला फन रिसिभ खालामबाबो आंखौ जि बाथ्रा खोनासंहोयो। बेखौनो आङो बोरैबा मोनो। दोनलै, फनखौनो रिसिभ खालामनाङा आं गैयाबाथाय। माबाफोर प्रब्लेमबो जानो हानाय होननानै रिसिभ खालामो आंबो, ओमफ्राय बखि जायोसो। मा जादोंहाय आब'? माथो बुंबावनोहाय, एकदम लोरबां मोनथारदों देहाखौनो। गोबासोदोंहाय दिनै,
गोबा एकदम लोरबां मोनलायलांबाय आखायावबो फैसा थाइसेबो गैया जादों। ए रामोनदाया फैसा हराखै होमबा नोंनो? गैया हराखै। जेब्लासिम बैथालि बिहामजोआ थागोन अबावलाय फैसा मोनगोन आंलाय? बिहामजोआखि आंनो हरनो होगोन। हरनो नागिरबाबो खम बादा होआखै बे बैथालिया। ए हरनांगौ रामोनदाया। बियो हरनो होआबाबो हरनांगौ आरो सिरि हागोन बे दाउ बिमाजों हाया बेथो फैसाखौनो हराखै आंनो मोनथिगौ ना? मास मोनसे जाबाय आं रानना थैनांगौ नामा? दुखु मोनो आंबो। माबायदि बिहामजो मोननांगौ माबायदि बिहामजो मोनदों आं मोनथिगौ ना? रावबो बेफोरबायदि बिहामजो मोननाङाहाय। आंखौ रानै थैथो सानदों बियो। माबायदि बिहामजो हराखै आंनो थाइसेबो फैसा हराखै। बे रामोनदाया हरनो नागिरनायाव खम बादा होआखै बे। बुलायलांदों खोमा रामोनदाखौ। मोजां नङा बियो ओरैनोसो गोदै बिहामजोआ मोनथिगौ ना? दुखु मोनो आं बिराद गाबनो ओंखारो। बिहामजोखौथ' बेफोरबायदि मोनथारामोन आङो। जोंनि सिगाङावथ' बेसे मोजां माथोआवबो मोजां। नोंनि फारसेबो माथो अननाय दिन्थियोमोन बियो। ए जायबा सोलिदों बेफोरसो मोनथिगौ। नोंथ' बेजों सोलिनो मोनाखैना आंखौ बियो मुलिसो खालामदों खोमाहाय। बेमारानो हामा आंनिया। बेमार जाबाय दङ बे सानैसोआ। मुलिसो फबबाय बायदों खोमा बेयो आंनि नामाव। आयु बेफोरबायदि नंथारा खोमाहाय आब'। मानो बेफोरखौ सानला बायदों? बेमार जाबानो बेफोरबायदि सानबाय आरो। नोंलाय मा बुजि मोननोहाय? आंसो मोनथिगौ बेसेदि दायनि बियो। गोसोआबो मोजां नङा। बोराय मानसिफोरनाव गोसथोलाबायो बियो। हंला बोरायखौबो गोसथोदोंमोन आरो बेलाय। खुदुंनायखौनो नुथारदोंमोन। मा? हंला बोरायखौ गोसथोदोंमोन? खुदुंदों? नों नुनाय आरो? औ नुनायखौनोथ' बुंदों आरो। बेलेगाबो नुदों आंबो नुदों। आयु नंगौना नङासै? बेफोरबायदिलाय नंगौना बिहामजोआ? आं माबा फोथायनो गोब्राब मोनोहाय। एसे मिस्टेक जादो खोमाहाय आब' नोंनिया। मेगनफोराबो मोजाङै नुलाना। सोरबा सेंग्रा सिख्लाफोरखौसो नुबाय बायदोंमोन खोमा। आयु नङाहाय मा आं गावनि मेगनजोंनो नुदों। आंनि मेगना बेफोरबायदि खाना नङाहाय। आं दाबो ख्लायै सिनाय हागौ। आरो आंल' नङा गुबुन सोरबाबो नुबावदों। मोनथिलाहाय माबा दाउदैसो दङ नामा होननानै सोंनो फैदोंमोन आं आब' दङ नामा? गैया बेथो जेबो गैया दाउदैबो गैया दाउबो गैया फाननो गोनां। आंहा बेसे भिखारि जानानै दङ। फाफि बिहामजोनि थाखायनो आंहा थाइसेबो खरसा मोनला फिसालानिफ्राय। हरनो नागिरबानो बादा होखायो बे फाफिया। हरनाङा नोंसाया थैथों राननानै होननासो बुङो बियो आंनिबा। दे मालाबा हरगोन खोमा दे। हरा माथो। दे आब' मोजाङै मुलिफोरखौ जाबानो जाबाय। थांसै आङो। बे लैथोसि बैथालिनियाव मा दाबो खाथिला नामायो मुलि खालामनाया? माथो आंसो बेमार जाबाय थाबाय। माला होखारहरगोन दा रामोनदाया बेखौ? आं सहायनो हाला नुदोंना? फैसा थाइसेबो गैया। रामोनदाखौ बियो गुलाम खालामना लादों गुलाम। फैसा हरनो नागिरबाबो हरनो होआ बे फाफिया। आं रानना थैनांगौ नामा? बेसेदि देहाखौ लोरबां मोनग्रा जाबाय आङो। मावनोबो हाला हाजिरा खामला मावनो थांनोबो हाला बिथिंजाय जेबोखौनो मोनजाया। फैसाबो हरा फाफिफोरा। हरनो नागिरबाबो बे लैथोसिनियानो बादा होयो हरनाङा होननानै। बे सासे मानसियादि माला थैगोन? फैसा माखायालाय ओरैनो थांगारजोबसिगोन नामायो आंनियालाय? अजायाबो माबासि अजा मानो खाथिला? ए भगबान आफा इसोर बे लैथोसिखौ नोङो बुथारना लांदो मिथिगौ ना? आंनि जायगायाव बेखौनो बुथारना लां। मा आंखौसो बेमार होगासिनो नोंसोरलाय? खाना जाबाय नामा भगबानफोराबो? खाना होननानै रायजाबायना भगबान। आंखौ हागौबा निमाहा हो। थेवब्लाबो माने आं बिराद रागा जोंदों। मानोथ' मा बुथारना लाङा बे सासे मानसिखौलाय? नुवाखै आंहा बेसे आलासिलाय? फैसा थाइसे हरजायाखै। फिसालायानो हरनो नागिरबाबो बे फाफियानो बादा होयो। लैथोस्रि नोंखौ सानसे नङा सानसेबाबो फिनिस खालामथारगोन आङो। आंनि आलु बायसि फिसालाखौ नोङो अन्थाइ बायसि खालामना लाबाय। ओइ मोनस्रां बेखिनि जायगाखौ मा बुङोलै? जोङो दाउखिफारा सक खाथियावनो दङ। दाउखिफाराया बेनिफ्राय बारा गोजान नङादां न'? नङा थर'। फैयै आङो बेखिमोन गामि खाथियावसो सफैबाय माथो। बेखौ लोगोखौनो हमथारना थांनोसै नामा दिनै? माने आंनि गार्लफ्रेन्डआ ना बे गामि खाथिनिनो। आं थांफेराखै दिनै। लोगोखौनो खेबसे हमलांनोसै खोमालै आं। दिनै लोगो हमनो? सम गैलादांलै दिनै। लोगोआ फैथारसिगोन। दानो फैगोन नामा लोगोआ? औ। बेसेबा नायनो लुबैदोंलै गार्लफ्रेन्डखौ। नायनो लुबैबाबो नायनो मोना गोजानद्रायना। लोगो हमनोबो आरो भिडिअ कल खालामनोबो मबाइलानो गैया बिनिया। लोगोनियाबो मबाइलानो गाज्रि जाना थाबाय। नङाबालाय भिडिअ कल खालामगौमोन। बेसेदि गोसोखाङो मिथिगौ ना? इस बा सोलाबा।
पुरा प्रेमाव गोलैबाय नामायलै बिदिखौनो बुंजायोलै आसोल मा होनो मायबा बुंनो नागिरदोंमोनलै बावलायलांबाय बुंब्रा लाजिनाङा आंखौ लाजिबा खाजि गोमायोनो नोंनि लोगोआ होमबा दसेबो नेनो हाया होमबा अबाव नेनो बेलाय दा नेनाय नङा दे मालाबा स्पेसियेलि लोगो हमनो हागोन दे खेबसे नायलांनो हागौमोन आरो ना दे मालाबा लोगो हमनो फैगोन दे आंबो फैफागोन दे नायनो लुबैनायानो हाथारला मोनसिगौ ना नोंदि आंखौ बे जायगायाव लाबोगोन आं सानथाराखैमोन नङाबा बेखौ आङो मालाबानो फन हरना खिन्थाहरगौमोन दा आरो गोबावानो जाबाय नै आंना लोगोआ फन हरबायानो हेलौ नै जोंफोर बेखिनियावनो दङ र' थांगौ दे गैलालै मोनथाय नोङो लोगो हमनो हानाय नंला थुदो लिंहरबाय दे माथो खालामबावनो आरो थौ बिकि आइ मिस इउ नोंखौदि बेसे नायनो लुबैना दङ आङो र' नोंखौ आं गाबोन लोगो हमनोसै हाथारला आङो नायनो लुबैनाया हाथारला